खुलुमबाय जोबोद गोजोननाय बाथ्रा दि गाबोन दुलाराय बर' फरायसा आफादनि 57थि जोनोम सान। दुलाराय बर' फरायसा आफादा 1967 मायथाइनि 15 फेब्रुआरियाव जोनोम जादोंमोन। बे एसेबां गोलाव संगठना बेबायदि माहारिनि जातिनि ओनसोलनि देशनि जिखिनि खामानि मावबोदों थारैनो बे जोबोद बाख्नायथाव। एबसु बायदि हारिनि सिनस्रि बायदि संगठन थायामोनब्ला दिनै बर' हारिया एसेबां गोजौआव मासि आवग्रिफैनो हानाय नङामोन। बेनिखायनो आं आसा खालामगोन गाबोननि जानाखि जोनोम सान बे जोनोम साना मोजाङै खुंजाजोबथों जेरावबो जेरैबो जेरावखि बर' फिसाफोरा थांनानै दङ जोंनि आसामनि बायजो रायजोफोरावबो जेरावबो जाहाथे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जा जोनोम सान बे जोनोम सानखौ लैहोर फालिथों आरो जातिनि हारिनि जानाखि गोख्रों खौसेथि बेखौ खोन्थाथों, हारिया जौगाथों, जोंनि बर' हारिया अरायबो जौगाबाय थाथों बेखौनो आं आसा खालामदों। खुलुमबाय। क'क्राझार नोगोरनि आर.एन.बी लामाजों थांनाय बागानसालि वार्ड नम्बर 8 आव रायजो राजाफोरनि गोग्गो देहा लाखिनो थाखाय सानजोरां इन्टारप्राइजआ गोदानै जेनेसा वेलनेस प्राइभेट लिमिटेड बेखेवदों। बे सानजोरां इन्टारप्राइज आयुर्वेदिक गलायाव मानसिनाव जानाय गेदेर बेरामनि मुलिफोरखौ मोननो हागोन। किडनिकआव अन्थाइ जानाय, आथिं आखाइ जरा सानाय, लिभार गाज्रि जालांनाय, मोदोमनि माननाय आरो बेनि अनगायैबो बायदि गेदेर बेरामफोरनि मुलिफोरखौ बे सानजोरां इन्टारप्राइजआव लांफैनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइजआव गासै बेरामनि मुलिफोरखौ हलसेल राङावनो लांनो हागोन। सानजोरां इन्टारप्राइज बिगोमाया फोरमायबावनाय बायदिब्ला नैबे 9954157149 जानबुं नाम्बारनि गेजेरजों नोंथांनि गोनांथि जानाय मुलिफोरखौ सुलाद लानो हागोन।